माबायदि मोनदों गाखोनो मोनालाय नैबे हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आंनि ब्लग नायगिरि साफ्रोमनोबो दा आङो दङ गुवाहाटीयावहाय दङ आङो दसे बेरायहैनो ओंखारबाय नै आंनि बेरायनाय एक्सप्लर खालामनायखौ नोंथांमोनहा नायलांदोलाय दिनैहाय गोबाव समसैमोन ब्लग खालामिया ओमफ्राय दायो नायलांदो आंनि एक्सप्लर खालामनायखौ माबायदि नोंथांमोननो देखायलांगासिनो दं खालि उबेरा फैबाय नै गाखोसिगोन आङो फाइनालि थांगासिनो दं जोङो एक'लेन्ड गुवाहाटी एक'लेन्डआव दसे बेरायना फैनोसै एक'लेन्डआव सफैबाय दा एन्ट्रि खालामखांबाय हाबनायसै नै फाइनालि आङो हाबबाय दा नै एक'लेन्ड सिङाव हाबजेनबाय दा नायदो नोंथांमोना औ वाव बिउटिफुल प्लेस ओरैबायदि नोंथांमोननो देखायनोसै गुवाहाटीनि एक'लेन्ड अ माय गड फाइनालि आङो सफैबाय एक'लेन्डआव दा नोंथांमोननो माबायदि देखायनो सानबाय आङो हा मोजांसो औ फट' लानो मानो दा नै वा वाव नोंथांमोननो देखायगासिनो दं मोनफा मोनफा नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ मा फेम्फा दामनो नै आसोला एन्जरा नै एन्जरा गागोम गिदिर एन्जर नै दैयाव बाज्रुमहां आयु एन्जरा गिदिर नै एन्जर खारगोनलै एन्जर गथ' लाग्राफोर दं नै ओरै वा उन्दैफोरनि गेलेग्रा गोजा गासिबो नै ओमफ्राय उन्दैफोरनि गेलेग्रा ओमफ्राय नै बै गोजौआव गाखोनानै दै सिं दै गौरां आरो गाखोबाय दै सिं गौरां दा देखायगासिनो दं नोंथांमोननो बहुत गेलेग्रा जोब नै गासिबो दिनै दुगै लादों नोंथांमोननो देखायनायसै आं बेहाय नै नै खारबाय लाइनाव थाबाय नै लाइनाव थाबाय नै सोरबाबा बे माबाखौनो गाखोनो रोङा ओरैबायदिखा गोग्लैलाबायो ओरै वेट खालामनोसै दां ओरैहाय नै
Ôi लानांगौ हाय बैयाव जिरायग्रायाव आं होगासिनो दं खिन्थु होलाबायदों आं बेरायगासिनो दङ नोंथांमोना देखायगासिनो दङ आं एबारावहाय भिउफोरखौ नायदो गोरलैफोरखौ ओरैबायदि मोजां टाइम पास खालामफैनो हायो सोरबाबा बेबायदि स्कुल बन्द'फोरावहाय गोरलैफोरनि माइन्डखौ फ्रेस खालामनोबा बेफोरबायदि जायगायाव लिंबोनांगौ आरो नायलांदो बिदिबा आरोबाव ओरैहाय मा मा दं देखायनांगौ उन्दैफोरनिखौबो फिस लाखायो गोबाङै लाखायो हाइटजों लायो आरो मानो होनोबा उन्दैफोरनिसोखा नालाय गेलेग्रायानो बै गोजौनिफ्राय ओरैनो थाङो होनो स्लेबनो होनो आं बैयाव थांनासो भिडिअ खालामनांसिगोन दै ओइ रेजेक्टफैजोबबायसो नुबाय फाइनालि जों ट्रेनाव गाखोबाय नै ट्रेन वाव नायलांदो नोंथांमोना गोग्लैजानो गिलायलाङोलै ने गोलाव खालाम वाव बिउटिफुल नै ड्रेसखौ देखायजोबबाय नेचारखौहाय ओरैहाय नै माबायदि मोनदों गाखोनो मोनालाय नै बे बिनानाव जोंहाय नै गाखोबाय ओरैहाय मादैमोना गाखोआखिसै बैजोंहाय दुगैगासिनो दं मादैमोना बिसोर गियो ओमफ्राय दा बिनानाव जोंजों गाखोग्रोबाय ओरैहाय माखासे उनाव दङ नै सिगाङावबो दङ दा ओरैबायदि मोजां नुयोबो गाखोना नायबा एकलेन्ड एरियाखौ नोंथांमोन देखायगासिनो दं आङो नायखांगासिनो दं pada hantu break dance sao break dance bây giờ lấy chừng dần cũng phát đấy दै गनाया नै बहाय फट' लानो मोनाखै आंहा फाइनालि बेरायखांबाय जोङो एसे दंबावो नोंथांमोननो देखायनोहाय नै बहाय वाटारफल दं मोनसे गाइसमोन नै ब्रेक डेन्सआवहाय गाखोनो नागिरबाय नै नायलांदो माबायदि जायो बांद्राय स्पिड लालाय हानाय नङा सौआथ' थाङा आंबो ओरै खुगा सिंनिफ्राय थांगोन आरोना फैनानै गाखोदों नै अहम mata gue mau wow nih
Wow. Wow. Wow, going. Wow. Gila banget. Gede. Wow. Finally ओंखारबाय लोगोफोर नै बे समावहाय बे एक'लेन्ड आरोना बे एक'लेन्डनिफ्राय जोङो ओंखारबाय दा थांफिनसिगोन बे टाइमाबो सानाबो गैला खाथिल'सै सानाबो ओमफ्राय दा बे समावहाय नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै लोगोफोर मोजां मोनबायब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो अन्नानै थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बाय